खुलुमबाय गाइसमोन आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबाय आरो फिसा फिसौ दै गाइसमोन गाज्रि मोननाङा। आंहा माने डलारनि खेथ्रआव आं माखासे एसे गोनो गोथो जादोंमोन आरो आंहा गोदो मोनसे चेनेलबो दंखायोमोन, बेयाव गुगल एक्सचेन्जबो फैखानाय दंमोन आरोखि, खिन्थु डाबलथ' खुलिनो हाया नालाय माबाखौ गुगल एक्सचेन्जनि थाखाय जों डिमान्डबो खालामनो हाया, ओंखायनो बे गोदोनि बे एक्सचेन्जखौनो बेयाव होफिननांगौ जायो आरो। थिग बिदिनो गासिखौबो एप्लाइ खालामजोब्बायमोन आङो। एप्लाइ खालामनायनि उनावबो डलार सिम्बोला फैयाखै आरोखि। ओमफ्राय गोनो गोथो जाबाय थाबाय आं, खोन्थाबायबो सोरनोबा खिन्थु आंनो दा एकदमबारे आंनिनो इउटिउबनिनो लोगोबो होनजायो आरो आंखौ बिबथैबो जायो आरोखि। दा बेखौ फनाव जों जगाजगल' जाबाय थायोमोन, खिन्थु आं दिनैहाय बेखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आंनि बे जिखिनि प्रब्लेम जादोंमोन बेखौ दिनै सल्भ खालामनानैबो होबाय आरोखि। दिनैनिफ्रायसो आंना डलार सिम्बोला ओंखारबोबाय, बिराद गोजोननाय मोनदों आङो गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय माखासे रोंगौथिखौबो आं मोननो हाबाय आरो बिनिफ्राय माबा माबि एसे दंमोन नालाय बेयाव थुनांगौ, बे बुस्थुफ्राबो दिनैसो सल्भ जाबाय आरोखि। बेखौनो आङो दा नैबे आदैखौबो खोन्थानो सानबाय आङो। नैबे जाहैबाय खुलुमबाय गाइसमोन, नोंथांमोनखौ जा दिदोम ब्लग्स आदैनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। जोंहा नैबे आदै बिथांनि इउटिउब चेनेला जेबो प्रब्लेम गैयामोन, नाथाय बिथाङा माखासे क्राइटेरियाफोरखौ अन खालामनो रोङाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला जों मनिटाइजेसन खालामनायनि उनावहाय जोङो आर्निं सेक्सनाव थांनानै जोङो वाट्स पेजेस एड्स एन्ड शर्ट फिड एड्स आरो सुपार थेंक्सफोरखौ जोङो अन खालामनो गोनां जायो। नाथाय बे क्राइटेरियाफोरखौ जोंहा आदैया अन खालामाखैमोन, जायनि जाउनाव बिथांनिया मनिटाइजेसनबाबो माने रिभिनिउआ माने एड्स जायाखैमोन आरोना। औ नंथारगौ। नाथाय दा बिथांनिया आं दायो माने वाट्स पेज एड्स आरो शर्ट फिड एड्सखौहाय अन खालामनानै होनायनि थाखाय बिथांनिया दिनैनिफ्राय माने आर्निंसआ स्टार्टिं जाबाय। चेनेलाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन, जास्ट बे क्राइटेरियाखौ बिथाङा माने अन खालामनो रोङाखैमोन आरोना। आं बेखिनिखौनो बुंनानै थाथ'नाय जाबाय। जोबोर साबायखर थाबाय आदैनिसिमबो, मानोना बेयावनो गोनो गोथो, बे फिसा फिसौआनो बहुद गोनो गोथो आरोखि। मानोना आर्निं जायाबाथ' जेबो माबा नङा नालाय, आर्निं नङाबाथ' नोंनि चेनेला जेबो गैया, बे आरो खोथाया। नोंथांमोनहाबो माबा मोनसे जादोंब्ला नैबे आदैखौबो एसे गोसोखांनानै माबा खालामबानो जाबाय, लोगो हमनो हागोन माब्लाबाफोर फिसा फिसौ खामानिखौ आरोखि। आंबो माने इसेबां एक्सपार्टबो नङा, माने जिखिनि रोङो माने बेखौ खोन्थागोन आरोना नोंथांमोननो। सोरबाफोर रोङाखैबा माने सोंबानो जाबाय। दा आंनियाव बे फैनानै आंखौ सल्भ खालामनो थाखाय गोसो गोरबोनिफ्रायबो जोबोद साबायखर दै गाइसमोन। नोंथांमोनहाबो बिदिनो सोरखौबा बिदिनो हेल्प खालामलाय, अब्लासो जों थांनानै थागोन आरो बिदिनो गावबा गावनि चेनेलफ्राबो बिदिनो आर्निं जाबाय थागोन आरो। गाइसमोन बेनोसै, गोजोननाय थाबाय, थेंक इउ। आदैयाबो मोनसे चेनेल दङ जाहैबाय, बे चेनेलखौबो एसे सापर्ट खालामनानै होबानो जाबाय गाइसमोन। खुलुमबाय गाइसमोन, आंनि इउटिउब चेनेलनि मुङा एसपि ब्लग फानिस भिडिअस आरोना। आं बेहाय बांसिन लं भिडिअ हगारनाय जाया, शर्टफोर हगारो आरो। नोंथांमोना शर्ट नायनो मोजां मोनोबा, शर्ट डान्स नायनो मोजां मोनोबा नोंथांमोना फल' खालामनो हागोन आरो। आं डिसक्रिपसनाव होनि दे बिनि चेनेलनि नामखौबो, आंनि बे डिसक्रिपसनाव गाहायाव नायबानो जाबाय। आं बिनि माबाखौबो चेनेलखौ होफानाय जागोन दानो। बेनिफ्राय नोंथांमोनहा बिनि माबायावबो चेनेलाव थांनानै लोगो खालामनानै लानो हागोन। आंनि डिसक्रिपसनाव गाहायाव होनाय जागोन दै। बिना माबा जाखाबाय, मनिटाइज जाबाय। नाथाय आं बारा बुंनो साहस मोना, माने बिदि मोखां दिन्थिनानै एसे उसुबिदा मोनो आरोना। बियो बारा बुंफिना नालाय। जोंना आदैया एसे सर्ट भिडिअ लाबोयो, मोसानाय मानाय बिदिनो साबसिन आसान नायबा। बेनिफ्राय बेना आर्निंबो जागासिनो दङ बिदि आरो कमेन्ट हरना होबानो जाबाय, लगे लोगो खालामखायो। आं रिटार्न हरफिनखायो जेनेबा गासिबो। बेबायदिया जेबो सिन्था खालामनाङा, जोङो बिदिनो थांनानै थागोन, लोगो खालामलायगोन बयजोंबो। नोंथाङा जुदि लोगो खालामनो गोसो दङब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै लोगो खालामहैबानो जाबाय आरो कमेन्ट हरबानो जाबाय। अब्लानो बिथाङा
लोगो खालामना होगोन आरोखि थेंक इउ गोजोननाय थाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय